खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोदान ब्लगजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनै आङो शुक्रुबार बाजाराव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर, ओमफ्राय आं थांनायखौबो खिथाला, ओमफ्राय जास्ट आङो जेनेबा हाथायाव थांनो होननानै नोंसोरनो शेयार खालामग्रोबाय आरोना। ओमफ्राय हाथायाव थांनो ओंखारदों आरोना, ओमफ्राय माल बुस्थु एसे खरसा लायनि रायजो जानायनि खोथा नालाय, संख्रि फानलु जोबना दङ खाथियावनो आरोना। बेयाव दसे थांना फैनोसै आङो। नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो आरो बिदिब्ला दै लोगोफोर। ओमफ्राय आंना भिडिअआ माने आङो बानायखाना दोन्दोंमोन आरोना, ओमफ्राय भिडिअ बानायनो हाथारिनि आङो माने बेखौनो दसे शेयार खालामनो होननानै दाख्लै भिडिअ बानायखानायब्लाबो आं दिनै बेखौनो हगारना होबाय आरोना। नोंथांमोना गाज्रि मोननाङा, ओमफ्राय आङो दाख्लै बानायखानायखौनो होनाय जाबाय आरोना लोगोफोर। गोदान बानायनो आंहा भिडिअखौनो हायाखै लोगोफोर, नायलांदो अब्लाबो। साखिनायसै लोगोफोर नै मैथाजों संबा गोथाव जायो, टेस्टि जायोना। गोथाव। बिदिब्ला लोगोफोर आं ओंखाम जाबाय थानोसै, नोंसोरनो जानायखौ देखायबाय थाला दै, नोंसोर लुगैगोन नालाय, खुदै गयो एसेबाबो, माने जानाय नायबा खुदै गयो नालाय, ओंखायनो देखायला आं लोगोफोर दै। आं ओंखाम जानोसै। खारबाय आरो खारबाय मा बानायदों नै, मा बियो दखौ खोमसिनबाय नै बानायग्राया इयो मेकारनिङा नै हिन्जावफोरनो बानाय होग्रा आरो नै, ओमफ्राय हिन्जावफ्रा नै लिरग्रा करेना खोमसि करेना मा खालामदों नोङो करे मा जे सेस नै लेखानि दाखोर खालामजोब्बाय आरोना इसोरो nyari लेखाखौ बिसिजोबलायनांगौ जाहैदों, ओमफ्राय नोंसिना बिमाया आया जोंना जायाबा करे आंनि Korena, yes sir, iya. Yes sir. Bondi. Nah, jabai. Korena, neng mam jabai. Monkey. Hah? Halo. Monkey. Halo, Dodo. Monkey ay.
Mangki जानायहाय Max jalan Ma? Nah, Wilfred. Nah, Jessica. Nah.